मानास माहारियारि हाग्रामाखौ दावबायारिफोरनि थाखाय दिनै बेखेवनानै होयो। मानास माहारियारि हाग्रामायाव दावबायनो गोसो जानानै थानाय दावबायारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मुलुगनां गिख्रंथाव बेराम कर'ना भाइरासनि थाखाय गोबाव सम बन्द जानानै थानाय मानास माहारियारि हाग्रामायाव हाबलांग्रा गेटखौ दिनै बेखेवबाय। बेखेवगिरि महरै बाहागो लायो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांजों लोगोसे मानास हाग्रामानि दिथागिरि गोजौ थाखोनि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लागोन। गोजोननाय मोनदों आं जिउआवहाय मोनसे नेशनेल पार्कनि टुरिस्टफोरनि बेरायनायनि जा हाबाफारि बेखौ बेखेवना होनो मोननायनि थाखाय आरो बे आंनि हिस्ट्रि मोनसे सान जानानै थासिगोन। खिन्थु खोन्थाया जादों बाख्नायथावना बाथ्राया जादों बे हालामनि मानसिफ्रा ओरैबायदि कनसियास जे बे हालामखौ जौगाहोनायनि मुङाव जोंनि बे नेशनेल पार्कखौ जौगाहोनायनि मुङाव ओरैबायदि सांग्राङै खौसेथियै खामानि मावबोबाय थादों आरो बेखौ लानानैनो दिनै जोंहा मोनसे फोथायनाय दङ टुरिस्टफोरा देग्लाय बांसिन जोंगा मागायै ज' जाजायै फैगोन। मानोना गोबां सम लकडाउननि थाखाय फैनो हायैनि जाहोनाव मानसिफ्रा एक्साइटेड जानानै दङ मानासखौ बेरायफैनो थाखाय। आरो नर्थ इस्टआव नङा इण्डियायाव बेरायथावना जायगाया मानासआनो बयनिख्रुइ साबसिन थावनि, जायनि जाहोनाव मानासखौ बयबो नोजोर होयो। माखासे आरोंदायारि जेंनानि थाखाय थांनाय बोसोरफोराव फैनो हायाखैमोन, देग्लायथ' जोंहा बेफोरबायदि जेंनाबो गैला। नंखायनो आं सानो मोजाङै मोजां जाफुंगोन होननानै। दिनै मानास हायुङारि बागाननि भुयापारा रेन्जनि माखासे थावनिफोराव गोबां सुबुंफोरा दखल खालामनानै बा बेफोर जायगायाव हायुङारि बागाननि माखासे थावनिफोराव बे एसे सावरायनो गोनां दङ। मानोना मानास नेसनेल पार्कआ जोनोम जानायनि सिगांनो माखासे हालामावहाय जायफ्रा मानास नेसनेल पार्कआव गोग्लैदों बे एरियायाव हाबनानै दंखायोमोन मानास नेसनेल पार्कआ जानायनि सिगांनो। खिन्थु जोंनि माखासे हयथ' बै समनि अफिसारफ्रा बे हालामखौ सरजाबजोबनायनि थाखाय बेखौ इनक्रस एरिया हिसाबै देखायना लादों नामा बुंनो हाला। दा सावरायनो गोनां दङ। जेखियानो जाया बेखौ लानानै जोंनि साखाथि फाखाथि थानाय मानसिफ्रा टेनसन जानो नाङा, गिनो गोनां गोनांथि गैया। सावरायनायनि गेजेरजों गासैबो समस्यानो समाधान जायो। नैबे समाव नोंथांनि पावाराव फैनाय लोगो नोंथाङा नैबे समाव माबायदि स्पेसियेलि मानसिफ्रा बुंदों एज पार दा माने अर्डार अफ दा सुप्रिम कर्ट मोनफ्रोमबो इनक्रस फरेस्ट एरियाखौनो रिकभार खालामजोबनांगौ, मोनफ्रोमबो इनक्रस एरियाखौनो। खिन्थु माखासे ओरैबायदि एरिया दङ जाय एरियाखौ सुप्रिम कर्टसिम मिसगाइड खालामनानै हरनाय जादों। गतिके बेखौ स्टाडि खालामनो गोनां दङ। सुप्रिम कर्टआ अर्डार होदों नंगौ, खिन्थु जोंनि लकेल एरियानि जा इन्डिजिनियास मानसिफोरनि थानाय थावनिफोर बे थावनिफोरखौ सरजाबनानै जोंहा मावनांगौ माखासे खामानि दङ, साननांगौ माखासे बिथिं दङ, जायनि जाहोनाव बेफोर गासैबो जेंना जेंसिफोरखौ सावरायनायनि गेजेरजोंनो जों फोजोबनो नाजागोन।